रन्जन दैमारि मानगिदिर रन्जन दैमारि सारा दिनै गुवाहाटी जेलनिफ्राय न'आव फैगासिनो आरो फैनायजों लोगोसे दिनै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बिथांखौ बरायदों आरो बिथांजों ज' ओरैबायदि थाबायफादों, गोरोबफादों, मिलायदों, माने बयबो बिथांखौ नायनो लुगैनानै बयबो हांमा थानायफोरबायदि जानानै दङमोन। दा बे हिसाबै जायनि फलाव बिथाङा सासे एनडिएफबि गायसनगिरि सिगनेटरि आरो गोदोनिफ्रायनो बर' जाथि बा हारिनि थाखाय सिबिबोनाय, सानबोनाय, मावबोनाय, नांबोनाय, लोगोसे दिनै जाथिनि थाखायनो साननानै नांनानैनो दिनै दासिमबो बिथाङा जोबथेसालिनि आलासि जानानै दासिमबो थाबाय थानांदों। दा बे हिसाबै बिथाङा माला उदां जागोन, नोंथांमोनहाबो बयबो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै बिथांनि जेनाखि जेलाव थानायनि थाखाय गसाइनाव बा इसोरनाव आर'ज खालामनायजों लोगोसे बिथाङा सारा जोबथेसालिनिफ्राय थाब गबोनांगौनि थाखाय बयबो आफा इसोरनाव आर'ज खालामो।